बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिनि गोथै देहाखौ दिनै 11 रिंगासोआव बिटिसि सेक्रेटारियेटआव जोबथा बिदाय होनायनि मान बावनाय जायो। बे मान बावनाय हाबाफारियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बर'नि गासै दैदेनगिरिफ्राबो जयै मान बावनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांनि बेबादि सासे राफोद गोख्रों दैदेनगिरिया गावनि जिउखौ बेबादि अबथिरा खोमाना लानायखौ लानानै गासै राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रानो गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि बिथाङा मैया मोनानि 7 रिंगासो समाव गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लानाय खौराङा समाजारि बिजोङाव गोसारनाय लोगो लोगो बयखौबो सोमोनांहोदों। नाथाय थैनायनि गुबै जाहोनखौ रोखायै मिथिनो हानाय जायाखै। बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायगोन होननानै फोरमायथिदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। नेपालाव मैयानि सानाव हरखाब दैबाना जानायनि जाहोनाव थैनायनि सुबुंफोरनि अनजिमाया गोबां बिबांसिमहालागै बांहैबाय। खौरां मोननाय बादिब्ला दासिम पुलिसआ मिथिहोनाय बादियै गासै 270 सा सुबुंफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय आरो खमैबो सा 1400 सो सुबुंफोरा दासिम गोमानानै दङ। बेनिनो इन्डियाननिबो सा 300 सो दावबायारिफोरखौबो गोमानानै थानायनि सन्देह खालामनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गुजरातनिफ्राय सा 10, बेनिनो आहमेदाबाद आरो सुरातनि सा 3 आरो आनन्दनिफ्राय सा 2 गोमानानै दङ आरो गुबुन हादोर आमेरिकानि राजक'ट आरो अस्ट्रेलियानिफ्राय सासे गोमानानै दङ होननानै मिथिहोदों। दायो गं 40 सो हेलिकप्टारजों नागिरनाय खामानिया जागायगासिनो दङ। फोरमायथिनो गोनांदि मैयानि फुंनि समाव नेपालाव मोनसे गोहोगोरा दैबानाया नेपालनि रासुवा जिल्लानि भटिकसी दैमायाव तिब्बतनिफ्राय फैनाय दैया हरखाब लोमसाव फैनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव दैबानाया जानो मोन्दोंमोन। जायनि जाहोनाव ताइमुरे आरो स्याबु ब्रेसी ओनसोलाव थानाय गोबां नखरफोरखौ आबुङै सिलिंखार खालामदोंमोन। नेपालनि बेबादि हरखाब खहा जानायखौ लानानै दैबाना जानायखौ खौरां लानायजों लोगोसे मदद होनो थाखाय फोसावदों हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ। हाउजिं एन्ड आरबान डेभेलपमेन्ट कर्परेसन अफिसखौ कक्राझारनिफ्राय गुवाहाटियाव लांनो नागिरनायखौ लानानै बेनि हेंथायै बिटिसिनि चिफ आरो कक्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों कक्राझारावनो दोनफिननो थाखाय ड हिमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे गोसोखांलाइ गथायदों ट्राइबेल सिटिजेन आरो फराम बनसु आफादा। बिथांमोना अजदनाय बादिब्ला बे हाउजिं एन्ड आरबान डेभेलपमेन्ट कर्परेसन अफिसखौ कक्राझारावनो बानायनांगौ होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ बिथोन हरनाय जादोंमोन आरो बेखौ जयै मोनसे सावरायनायनि गेजेरजों थांनाय 1998 मायथाइयावनो मोननाय जादोंमोन। बेनि रोखा फोरमान बिलाइखौ लानानै मिथिहोदों ट्राइबेल सिटिजेन फराम आरो बनसुनिफ्राय। जायनि थाखाय गोबां डेभेलपमेन्ट स्किमफोरखौ मावनो हादोंमोन आरो 25 बोसोरसिम बेनि सुबिदाखौबो मोनबोबाय थादोंमोन। नाथाय थांनाय बावैसो सान सिगां हरखाब बे अफिसखौ कक्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम लांनायनि खौरांखौ मोननाय जादों आरो दायो बे अफिसआ बन्द जानानै दङ। जायखौ लानानै जों लांनायनि जाहोनखौ सोंथि खालामनायबो जादोंमोन नाथाय बेनि फिननायखौ दासिमबो मोननाय जायाखै। बेखौ लानानै जों जाहाथे बे अफिसखौ कक्राझारावनो दोनफिनो बेनि थाखाय दिनै बिटिसिनि चिफ आरो कक्राझार जिल्ला बेंगिरिनि आखाइनि गेजेरजों गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गांसे गोसोखांलाइ गथायदों होननानै मिथिहोदों बनसु आरो ट्राइबेल सिटिजेन फराम आफादनिफ्राय। जोङो क्लसलि पार्टिया जेखियानो जाया जेनेबा बियो बिपिएफ हिसाबैनो पार्टि बहुद दिन खालामबोदोंमोन आरो जोंनि बिएनपिनि आन्दोलनाव जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दं बेखौ बयबो मिथिगौ। गथिखे आं सानो जोंनि बिटिसिआव राजनितिखौ नायोबा जोबोद खहा जादों। बेबादि राजनिति खालामनो गोरों बा रायजोजों मिलायनानै मावनो गोरों सासे मोजां सोद्रोमा माने गोमाबाय होननानै जों बुंनो हायो आरो बिनि थाखाय बिटिसि काउन्सिल हिसाबै मा खालामनांगौ खालामनाङा बेखौ जोङो काउन्सिलावनो रायज्लायगोन। दा दिनैनि दिनाव माबा मोनसे घोषणा खालामनाया एसे उसुबिदा एसे नर्माल जागोरदों बेखौ आं सानदों। बेखिनियानो जों बेखौनो बुंदों मा रहस्यआव बोरै मा जादों जायाखै बेनि सायाव तदन्त जागोन, निस्सय तदन्त जागोन आरो जोङो बिथांनि फेमिलिखौ जोङो मथथे जों काउन्सिला जों सिन्था खालामगोन। तदन्तआ जागोन, मोजां बिसार जागोन, निस्सय ओंखारगोन। बेखायनो जोङो तदन्तफ्रा मोजां जागोरथों बेनि उनाव जों मा घोषणा खालामनांगौ खालामनांगौ। दिनैनि दिनाव घोषणा खालामनाया जोंनि थाखाय एसे उसुबिदा। এই ঘটনাটো আমাৰ কাৰণে অতিকৈ মৰ্মান্তিক এটা ঘটনা। যি ঘটনাটো আমি কেতিয়াও আশা কৰা নাছিলোঁ আৰু এই ধৰণৰ ঘটনা নিজেও তেনেকুৱা তেওঁ কৰিব বুলি কেতিয়াও কোনেও ভবা নাছিল। কিয়নো এই মানুহজন শান্ত সুস্থ আছিলে আৰু সামাজিক জীৱনত সদায় চবৰে লগত একেলগে মানে কাম কৰি থকা
অঞ্চলৰ কাৰণে ৰাইজৰ কাৰণে সমাজৰ কাৰণে কাম কৰি ভাল পোৱা এজন যিহেতু ব্যস্ততা থকা মানুহ আছিল সেই গতিকে এই মানুহজনৰ প্ৰতি চবৰে এটা সহানুভূতি ভাল পোৱা আৰু শ্ৰদ্ধা জনোৱা আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ মাজত আমি দেখা পাইছিলোঁ খুব এক্টিভ এজন ল'ৰা আছিলে মই যেতিয়া নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি হিচাপে আছিলোঁ তেতিয়া তেওঁ আমাৰ কুমাৰীঘাটা আঞ্চলিক কমিটি আপচুৰ সভাপতি আছিল আমি একেলগে সেই সময়ত আপচুত থাকি পেলাই একেলগে আমাৰ জাতীয় আন্দোলন আৰু জাতীয় সমস্যা সমাধানৰ কাৰণে যথেষ্ট এই অঞ্চলত সক্ৰিয়ভাৱে কাম কৰিছিলোঁ BTCত তেখেতে এজন জনপ্ৰিয় নেতা হিচাপে নিজৰ এই সমষ্টিৰ পৰা প্ৰায় আজি ক'বলৈ গ'লে 3বাৰমান তেওঁ জিকি আহিছে গতিকে সেই মানুহজনৰ আজি সমাজৰ প্ৰতি যে ভাল কাম পোৱা মানে ভাল কাম কৰা আৰু সমাজক ভালকৈ নেতৃত্ব দিয়া তেনেকুৱা যে তেখেতৰ গুণ আছিল কেপাচিটি আছিল ইয়াৰ কাৰণে মানুহজনক আজি বাৰে বাৰে ভোট দি পেলাই BTCলৈ পঠিয়াই দিছিল আজি নিজৰ জীৱন তেওঁ মানে কি কয় মানে হেৰুৱাব লগা হ'ল বা মানে হেৰাই ল'লে সেইটো আমাৰ কাৰণে চবৰ কাৰণে অতিকৈ দুৰ্ভাগ্যজনক